मा खालि मबाइल बिलाय आंनि नालाय आंहा नायखागोन मैया हरनि 12 बाजिसिम अनलाइन दंमोन ना नों सोरजों लोगोफोरजों आरो लोगो ना सोरबासो खालि नोंहा डाउनलड खालामबाय थायो खालामाबा मोजां मोनबा मोनबाय था आंनि प्राइभेट खामानियाव नोजोर होनाङा अ बिदिसो अब्ला आं नोंनि सोर जानो हागौ नों आंनि मोजां मोननाय नों आंनि प्राइभेट खामानियाव नोजोर होबाय थानाङा पार्टिबो थांनो मोना बेरायहैनोबो मोना जेरावबो थांनो मोना नोंनि थाखायनो ओइ मिस्टार नों आंजों थानो गोसो दंबा थानो गोसो गैयाबा थानाङा आंनि गोसो गैया आंखौ नोजोर होबाय थानाङा